खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि BM सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय नोंथांमोना सिनायखायोना दायो जोंजों सोर दङ फेन्सि ब्रह्म स' जोंनि बर' हारिनि गेजेराव मुंदांखा नाम्बार 1 जाना दं बिथाङानो आरो लोगोसे इन्टारनेशनेलावबो बिथाङा एवार्ड मोननो हादों स' माबोरै नांदों इन्टारनेशनेलाव एवार्ड मोननानै नोंथाङा सिगाङाव गिबियाव आरोना आङो सानायखौनो जे मालाबाबो जे आं बिदि प्लेटफर्मसिम सहैगोन होननानै मानोबा उन्दैनिफ्राय आंखौ मालाबाबो फ्रेम खालामनानै लायाखैमोन जे आं मालाबा एक्टर जागोन होननानै स' आङो फिल्म स्कुलनिफ्रायबो आं बिलं खालामा आङो वर्कशपबो एटेन्ड खालामाखै माने फिल्मनि डाइरेक्टलिखा स' आंनि बे एक्टिं जार्निया साडेन आरोना साडेनलि जादों आरो स' ओंखायनो आङो माने बिराद ब्लेस्ड मोनो आङो जेसेबां आङो पर्ट्रे खालामो डिलिभार खालामो आं जा अबजार्भ खालामो आङो जा अबजार्भ खालामो बेजोंसो आङो पारफर्म खालामो अके स' दिनै बेवहाय माबा मोनसेनि थाखाय जों बेवहाय सुबुंफ्रा गौथुम जादों नङा होमबा स' मानि थाखाय जादों जेनेबा बेवहाय जे प्रग्राम जानो थांगासिनो दङ स' बिनि बागै रायजो राजानो एसे दिनै जोङो बावहाय जोंनि क'क्राझारावहाय कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे बिराद गिदिर प्रग्राम लादों जोङो बेनो जाहैबाय रागाम स' बे रागामनि थाखायहाय जोङो बाव गेदारिं जादों ओमफ्रायहाय जोङो आसा खालामो जे बयबो सुबुङा फैगोन होननानै रागामा नट अनलि जोंनि बर'नि बाट जोंनि बर' माबायाव थानाय जेसेबां गुबुन गुबुन हारि माहारि दङ बेफोरनि राव आरो हारिमुखौहाय फोथांनो आरो फोसावनो थाखायहाय इनिशियेटिभ लानाय जादों जोंनि प्रमद साराहाय स' जोङो आसा खालामो जे बयबो बिथांमोना फैगोन होननानै थेंक इउ अके स' दायो जोंजों दङ जोंहा बर'नि बै समावहाय किं अफ कमेडियान आरो दाबो अल इज गल्ड जोंहा बिथां साम' स' बिथांजों जों लोगो मोनबाय दायो स' सारजों जोङो दायो माखासे बाथ्रा सावरायगोन सार बेवहाय जे प्रग्राम लादों स' बिनि सोमोन्दै रायजो राजाखौ एसे फोरमायना होदो जिहेतु गाबोन 19 आरो 20 आरो 21 खालाराव बे जानो गोनां मोनसे माने अल गासिबो बिटिआरनि ओनसोलाव थानाय प्रत्येक हारिखौ लाफानानैनो मोनसे बाहाय मोनसे फेस्टिभेल बादि खुंनो नागिरदों बाय गासैबो हारियानो फैगोन मोनसे गावबा गाव ट्रेडिशनेल माने फक डेन्स हिसाबै बिसोर मोसानो फैगोन आरोखि आरो बेजों लोगोसे गोबां बायदिसिना बिदिनो आइटेम लादों जेनेबा गोबां जाथिफोर फैगोन आरो ना औ बिदि फैनायनि मोनसे प्रग्राम लादों फैगोन आरोखि दा इनभाइटफोरखौथ' होखाजोब्बायानो होनदों कमिटियाव थानाय मानसिफ्रा आरोखि माने 19 ओमफ्राय 20 21 बे सानथाम जागोन आरो हाबाफारिया स' बेकग्राउन्डथिं देखायहरबानो जाबाय एसे बानायगासिनो दङ दायो सारमोनाबो फैदों लोगोसे जों बिथांमोनजों सावरायबाय सारनिफ्राय मोनसेल' बाथ्रा मोनथिबावनो लुबैबाय सारा फिल्म आरो फिउचाराव फिल्माथ' बिदिनोसै गाबाय थायोआनो जाहैबाय गागासिनो दङ कमेडि रल लाबाय थायो आं बिदिनो बायदि रोखोम जेराव माने जायो इनभाइट खालायबाव दायो बायदि रोखोम माने फिउचाराव दायो प्रेजेन्ट माने कन्ट्रेक्टआव दा बर्थमान गैथ'आ आरो अके दा प्लेनिंआव दं आरो दङ बिदिनो जा माबायो बेखौनो गाबाय थायो आरोखि दे थेंक इउ सार अके थेंक इउ स' थाङै थुङै नागिरै जोंहा सारखौ लोगो मोनबाय सारखौथ' सिनायखायो गसाइ सारखौ बिथाङा सिंगार जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि स' गिबियावनो बरायनाय थाबाय नोंथांखौ दायो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों जे बेथिंजाय बेयावहाय जे प्रग्राम बानायगासिनो दं प्रग्राम जानो थांगासिनो दं बिनि सोमोन्दै एसे रायजो राजाफोरनि सायाव फोरमायना होदो जाहाथे रायजो राजाफ्रा बुजियो मानि थाखाय जादों बे प्रग्रामा गिबियावनो आङो प्रकाश फंबायनिसिम गोजोन हामलायनायखौ जासिबाय थेंक इउ आंखौ दिनै बे प्रग्रामनि थाखाय मोनसे इन्टारभिउ लानायनि थाखाय थेंक इउ दा बे प्रग्रामा जाहैबाय नैबे दाननि फेब्रुवारि दाननिनो 19, 20 आरो 21 सानथामनि हाबाफारि लानानै बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव रागाम दा बड'लेण्ड संस्कृति होननाय मोनसे नाम दोननानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों बेखौ खालामदों बे बिटिसि सरकारनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्रायनो गोदान दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्रायनो आरो बे प्रग्रामाव दा टटेलि माने बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो ट्रेडिसन कालचारा बेयाव एक्सचेन्ज जागोन कालचारेल एक्सचेन्ज बेनिफ्राय बेयाव नुजाफैजोबगोन खमसे खम 20-25तासो गुबुन जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन माने जातिफोरनि ट्रेडिशनेल फक कालचारा बेयाव माने पार्टिसिपेट खालामगोन बिसोर नुजाफैगोन आरो बेयाव बेनिफ्राय बेजों लोगोसे आरो बिथांमोननि बर'नि अनगायैबो बे बिटिआर ओनसोलाव थानाय गासिबो बै जातिफोरनिनो प्लेबेक सिंगारफोर मुंदांखा देंखोगिरिफोर बेनिफ्राय महरगिरिफोर फेशन खालामग्राफोर गासिबो बेयाव बाहागो लागोन आरो बेयाव बे माने फुरा गासिबो ओमफ्राय बेयाव एवार्डफोर होनाय जागोन नामा ओरैनो एवार्डआ बिदि एवार्ड ड्राइ होनाय जानाय नङा खिन्थु बेयाव माखासे सिनेमाबो श' जागोन बेयाव सिनेमा श'आ बोरै जागोन बै जातिनि जायनाखि माने बयनिफ्रायबो साबसिन सिनेमा जेनेबा जोंनाव आलायारन मोनथाम ओमफ्राय
मोननैसो मोनथामसो बे श'आ जागोन गोदोनिखौ लाफानानै बेबायदि आरो श' जागोन मोनफ्रोमबो जाथिनि सिनेमाफोर बेयाव श' जागोन आरो बेनिफ्राय बिनि अनगायैबो जाय एक्जिबिसन दङ प्रग्राम आइटेमा बहुत दङ आं बुंजोबला दिनै माने प्रग्रामा गाबोननिफ्राय जासिगोन नालाय बेनिफ्राय दा कालारफुल प्रग्राम आरो बियो जोंनि थाखाय बहुत लाकि आर्टिस्टफोरनि थाखाय लाकि आर्टिस्टफोरनि माब्रै जों जौगालांनांगौ फिउचाराव बोरै जौगालांनांगौ ट्रेडिसनखौ बोरै लांगोन मडार्नखौ बोरै लांगोन आर्टिस्टफ्रा बोरै जौगानांगौ बेफोरनि गासै डिसकास बेयाव माने सेमिनार खालामनाय जागोन बेयाव गासैबो आं गुरै खावलायदों दा जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन आर्टिस्टफ्रा बेयाव बाहागो लायोबा बहुत गाहाम मानो होनबा जों सोंनाय फिननाय मोनसे सरकारजोंनो सोंनाय फिननाय जों हाबाफारि लानो मोनगोन आरो बेयाव मानो होनबा जों माबोरै डेभेलप खालामनांगोन कालचारखौ जों हारिमुखौ बोरै दैदेनलांगोन बेनि सोमोन्दै जों सावरायनो बिराद खाबु मोनगोन आरो आर्टिस्टफ्रा बोरै थांनानै थागोन बेफोरनि गासै डिटेल्स माने आर्टिस्टनि थाखाय माने बेखौ सावरायनाया बेयाव अपरचुनिटिया बेयाव दङ आरो स' थेंक इउ स' माच स' जोङो गसाइ सारजों रायज्लायबाय आरो लोगोसे गोजोननाय थाबाय थेंक इउ हाय गाइस खुलुमबाय आरो फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय जोंहा मानब लाभलि ब्रह्म बिथांजों जों मोगा मोगि दिनै लागोन बिथाङा दायो कालचार कमप्लेक्सआव दंफैयो आरो गाबोनहाय माने गाबोन 19 फेब्रुवारि आरो बिनि उनावहाय 20 आरो 21 बेवहाय प्रग्राम जानो लागा दं बेवहाय हाबाफारि दं बेवहाय जों बिनि सोमोन्दै जों बेजों सावरायगोन स' गिबियावनो बरायग्रोनो थाबाय खुलुमबाय नोंथांनिसिम आरो गासै रायजो राजानिसिमबो सिगांग्रो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो माबोरै दं ओरैनो दाथ' मोजाङैनो सोलिगासिनो दा स' नोंथाङा एक्टरबो आरो लोगोसे मेकआप आर्टिस्टबो होनजायो नोंथांखौ ओमफ्राय आरो बायदि बायदि बिथिङाव नोंथाङा माने मुंदांखा स' दायो नोंथाङा बेवहाय सौफैबाय नङा होमबा दा बेवहाय गाबोनहाय प्रग्राम जागोन बिनि सोमोन्दै नोंथाङाथ' एसेबाबो मिथिबाय जानांगौ स' बिनिखायनो नोंथांनिफ्राय जोङो एसेबाबो मिथिनो लुबैदों रायजो राजानि थाखाय दायो जोङो बेवहाय मोनसे जोंनि बर' हारिमुनि मोनसे प्रग्राम लादों बेवहाय गासैबो जोंनि बर' हारिनि ल' नङा गासैबो जनजाथिनि माखासे हारिमुवारि गाननाय जोमनाय माखासे कालचारखौ देखायनाय जागोन बेवहाय फेशन श'बो लादों ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि गासैबो महरगिरि फावखुंगुर फावखुंग्रि लोगोसे मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनहा फैगोन आरो बेजों लोगोसे जोङो सिगांनि गासैबो महरगिरिफोरखौ जों बेवहाय बरायदों आरो बिसोरनो पास्ट प्रेजेन्ट फिउचार जागोन नामा बिसोरखौ बरायगोन आरो लोगोसे गासैनिबो बेवहाय सानथामनि हाबाफारि लानानै फैदों 19, 20 आरो 21 नैबे माबानि दा फेब्रुवारि 2021 मायथाइनि दा बेखौ लानायखौ मोजां मोनगोन मोनाखै ओरैनो दा बेखौ लानाय ओरैबायदि मोजां मोनदों जे माने जोंनि बे दा बिटिआर सरकार गोदाना दा जोंनावहाय बे प्रग्रामखौ लानानै होदों माने गासैनिबो जोंनि फावखुंग्रिफोरनि थाखाय माबा मोनसे खाबु होलांगोन बे आसा दं मिजिंथिबाय आरो थेंक इउ वेलकाम स' खुलुमबाय नोंथांमोनखौ गाबोन 19, 20 आरो लोगोसे 21नि रागाम प्रग्रामावहाय फैगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय खुलुमबाय